रायमना हायुङारि पार्कआव एसियान बेरामनि गोसारनायजों गोबां हाग्रानि अमाफोर थैनायनि खौरां मोन्दों। भारत भुटान सिमाजों नांजाबनाय रायमनायारि माहारियारि हाग्रामायाव एसियान बेरामनि गोसारनाय नुनो मोन्दों। माहारियारि हाग्रामायाव गोबां हाग्रानि अमाफोरा एसियान बेरामजों थैगासिनो दं। सुलुंनि बायदिब्ला, रायमना हायुङारि पार्कनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव, गुबैयै सोनाब रायमना हाजोसारि, सानपान रेन्ज, सेन्ट्रेल रेन्जनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव हाग्रानि अमाफोरा थैगासिनो थानायनि खौरां मोननाय जादों। अमानि हरखाब थैनायखौ नुनानै हाग्रा बिफाना जिंगा सिदों। गोबां थैनाय अमाफोरखौ हाग्रा बिफाना हाग्रा ओनसोलनिफ्राय बोखांनो हायो आरो रैखाथियै फबनायनि राहा खालामो। हाग्रा बिफाना माबोरै हरखाबै अमाफोरा थैदों, बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गोथै अमानि बेदरखौ बुथुमनाय जादों आरो आनजाद नायनाय जादों। रोखा खालामनो थाखाय नायबिजिरसालियाव दैथायहरनाय जादों। बे बेरामजों अमा थैनायनि उनाव हाग्रा बिफाना बांसिन सांग्रां जानायखौ नुनो मोननाय जादों। दुंहाव आरो अखा हायैनि जाहोनाव बे बेरामा फैदों होननानै हाग्रा बिफाना सन्देह खालामदों। गुबुन मोनसे सुलुङा बेखौनो फोरमायदों दि अमाफोरा लोमजानायजों जुजिगासिनो दं। हाग्रा बिफाननि बायदिब्ला, बावैसो अखा हानायनि जाहोनाव अमा थैनायनि अनजिमाया जोबोद बाङाय जाबाय। मख'नो गोनांदि, रायमना हायुङारि पार्कआव मै, मुफुर, मोसा, मैदेरनि अनगायैबो बायदि रोखोमनि दाउफोर दं। जुदि अमाजों गोहोम खोख्लैजानाय बेरामखौ रैखा खालामनाय जायाब्ला, थि राहा लायाब्ला गुबुन जुनारफोरनाव बे बेरामा गोहोम खोख्लैनायनि सन्देह खालामनाय जादों। गसाइगावनिफ्राय दानसोरां बसुमतारिनि रिपर्ट, एनबिटि लाइभ।